हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आं चेनेलाव नै दा दंफैयो जोङो काजलगावनि मा होनो बेखौ लोक्षि फुजा बाजार लोक्षि फुजा काजलगावनि लोक्षि फुजायाव मैगं बागानसो फैलायबायलै माबा मैगं खाबाय जोङो दंफैयो दा एसे गस्ला गस्लि मानि मोननो ओरैजाय दा लोगोफोर नायलांबाय दा काजलगावनि मेलाया माबायदि जायो एसे नुलांगोन आरो मा दं मा फानो एसे गासिबो नुनो नानि मोनो नोङासै नायगासिनो नै नोङासै माबायदि नुदों गोबाद्रायलै नोंसोर नायथ'दो जों वाबो गथ'फोर नांगौबा नै गथ'फोरखौ मोजां मोनलै हिनजावफोरनिसो हिनजावफोरनिखौ नायो नामा माबा समाव लादे माखौ लायो एकस' खबारसो खबार hey बेखौ बायदे बेसेबां साइज खालामदोंमोनलै नोंना मा लादों हेल' हौवानियावनो नै फास हाबनाया ओरैजाय फैफिनबाय गय हाबनाया बेजों ओरै गस्ला नायनाया बेजोंनो दङ जों ओरैजाय साहा लायनो दं बानायग्रानो लाजियो माबा दा जाथ'वालै दा जागोन जुलाफि जालांनांगौ दा बेखौ जादो बेखौ दा बै जुस लोंनो बै जुसआ बैखौ होनदां साखिनाय नामा मोजां नुदों माथो जागौ फैहाय नागाथ'लालै मानसिफोरा जाबाय नामालै माथो जासिनाय बायदि मोनदां सिरनो नै नागाथला सोर
नोंखौ जानाय नायदो बरफखौ 30-50 जानानै देखायदोलाय दा वाव मन्दिरा माथो डेन्जार साजायखादोंना आरो Hah? Next time lah. फुजायाव नोंसोर फैनानै बे फैसायो गोथाव जानांगौ माबा सासो लोंफैबाय हा सासो लोङो आरो जुलाफि माबा माबि जुलाफि आरिसो जानांगौ सासो लोंनो फैदों नै जों मेलायाव जों गिदिर माबा जायाथ'